खुलुमबाय आंगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं दिनै जेनेरेल नलेजनि मोननैसो कुइसन लानानै फैलायबाय। बेफोरबादि भिडिअखौ सानफ्रोमबो मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसेयावनो बेल आइकनखौबो थुनानै ला। सोंथि से, अन्ध्र प्रदेशनि राजथावनिनि मुङा मा? अप्शन ए पणजी, बि हायद्राबाद, सि चेन्नाइ, डि चन्डीगढ़। बेनि थार फिना जाबाय हायद्राबाद। अन्ध्र प्रदेशनि राजथावनिनि मुङा हायद्राबाद। सोंथि नै, मा जुनारनि सालाया गोसोम? अप्शन ए मोसा, बि जिराफ, सि सैमा, डि मै। बेनि थार फिनानो जाबाय बि जिराफ। जिराफनि सालाया गोसोम। सोंथि 3, गोथार दैमा होनना बबे दैमाखौ बुंनाय जायो? अप्शन ए गदावेरी, बि यमुना, सि अलकनन्दा, डि गंगा। बेनि थार फिना जाबाय डि गंगा। गंगा दैमाखौ गोथार दैमा होननानै बुंनाय जायो। सोंथि 4, बर'नि सोरनो जोहोलाव बिमुं होनाय जादोंमोन? अप्शन ए प्रमद चन्द्र ब्रह्म, बि उपेन्द्रनाथ ब्रह्म, सि नीलेश्वर ब्रह्म, डि रुपनाथ ब्रह्म। बेनि थार फिना जाबाय सि नीलेश्वर ब्रह्मनो जोहोलाव बिमुं होनाय जादोंमोन। सोंथि 5, मा हादराव मोनसेबो दैमा गैया? अप्शन ए अस्ट्रेलिया, बि इंलेण्ड, सि सऊदी आरब, डि पाकिस्तान। बेनि थार फिना जाबाय सऊदी आरब। सऊदी आरबाव मोनसेबो दैमा गैया।